लाइभआव फैफिनलायबाय। नोंथांमोनाथ' नैबे बादालिखौ अराय सम गोसोखांबाय थायो नङा होमबा? आंबो दसे मानसिफोरनो ओंखाम ओंख्रि दौखांनानै दसे रेस्ट लाबाय आरो गोसोखौ गाज्रि मोनबाय थादोंमोन नालाय नोंथांमोनजों लाइभआव फैबाय। मा होनहरदों बियो? आब' नोंनि गुमैयासो मा गामिनि? आं खोन्थाया माथो। खोन्थाना लानानै नोरजोन नांजालाबायनो आरो बेनि सायाव आंनि बयफ्रेन्डफोरा फिक्सआनो नङा। बेनिखायनो आं दा सिंगोलसो। सोर आंखौ मेथाइ खननो थिनदों? मेथाइ खननांगौ? आच्छा मेथाइ खननोसै होमबालाय खोनासंदो दे। 10 थाखानि बायनानै मोननायलाय बै साबुन हुबानो खारो फात्तामोनि थिग बिदिनो माब्ला माब्ला गोसो थेगोन फात्तामोनि आंखौ माब्ला गोसो थेगोन फात्तामोनि आंखौ। ओइ बादालि! माथो आब'सि। रायजोफोर नै आंनि बिगोमाया बेनो। जोबोद मोजां। होनहरलाय। हेलौ खुलुमबाय। आं लाइभआव फैदों दसे रायलायग्रोनोसै नामा? उनाव रायलायनो हागोन मबाइलखौ दोनथ'लाय एसे गोनां बाथ्रा दं। नङाबा आं दानो रायलायगोन। होमबालाय आं मबाइलखौ दोनथ'नोसै। अब्ला आंनि अडियन्सफोर दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गाबोन लोगो मोनलायसिगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव। बाय बाय। नों मानसियानोथ' माबायदि? खामानि मावनो फैदों नालाय मोजाङै थाबानो जाबाय। मा हरावबो इसिबां दावराव मेथाइ खनबाय थानाय बेलाय? मा रिल्स बानायबाय थानाय? नोंनि बेफोरबायदि दावराव दावसियाव मानसिफोरा बोरै उन्दुनांगौ जाखो? आं ब्लगार बालाय। दानि जुगनि खामानि मावग्राफोरा ब्लगार जाजोब्बाय मिथिबाय? आरो नोंथ' आंखौ रुवाथि होनबाय थायो नङा होमबा? रुवाथियानो जाबाय दे आं। मडार्न रुवाथि। गोदो गोदायनि जाम्बा जाम्बि जुगनि रुवाथि नंला आं। दानि गोदान जुगनि रुवाथिसो। बेनिखायनो आंखौ जानला मानला दाहोन। बांद्राय आंजों उल्था होनफाबाय थानाङा। दिनै मा खालामनो गोसो खालामनानै लाखादो। गाबोन सोरांबानो थांनांगौ नों बे न'निफ्राय। आंखौ होखारदों आरो? माथो? होखारबालाय आंबो थाबाय थाला। आंबो लासिसिं होखारजाया मिथिबाय? आंहाबो मान दं सनमान दं। बेनिखायनो आं गाबोन 9थासोआवसो थांगोन मिथिबायना? आं थाब उथिया माने। हायोबा नों आंखौ 9था 10थासोआव फोजानानै होफैबानो जाबाय। खिन्थु फुङाव आंखौ दा फोजाखा। जायखिजाया गाबोननो बे न'निफ्रायनो ओंखारलांनांगौ। जागोन दे जागोन। गुड नाइट। बादालि माथो होखारजाबायसो बालनोलाय? मा जाबावनांगौ जाखो बिदिब्ला नोंनि जिउआ? बादालि नोंथ' गाबोन फुङावनो थांनांसिगोनहाय। होखारजाबाय नालाय थांनोसै। होखारजानानैबाबो लासिसिं बेयाव थाबाय थायां बाथमिस बायदि। गुड नाइट। बावै मा फंसे बाथ्राखौनो गले गले सोंबाय थाखोब्रा? जेखौ सोंदों बेखौ फिननाय होआ मानो? इसिबां हराव मानो न'आव फैनांगौ जाखो? बहा मा इसिबां खामानि थानायनि इसिबां हराव दासो फैनांगौ जाखो न'आवलाय? बुं बहा थांनायमोन नों? खालि सैमा बायदि सुन बेरायहैबाय थागोन। मालायनि फिसाफोरा UPSC APSC एग्जामाव पास जानानै साख्रि लाजोब्बाय। नोंहालाय माला मोजां खामानि मावगोन? मावगोन आंबो। दे गभर्नमेन्ट साख्रि मावलायनो नाङा। न'नि बिजनेसफोरखौनो मोजाङै मावनानै दिन्थिलाय। बिजनेसफोरावसो सरकारि साख्रिनिख्रुइ बांसिन थाखा दङ। बुद्धि गोरोंबा। बिनि खर'आव बुद्धि गैया, मेलेम गैया। गोबोरखिसो हाबनानै दं बिनि खर'आव। जागोन दे बांद्राय रायबाय थानांला। आं कलेजाव फरायनाय सेंग्रा नंलाना। आंखौ बेफोरबायदि रायबा गाज्रि खोनायोना, गाज्रि नुयो। खोथाखौ नायदो बिनि। थफिराम एबारनिफ्राय उदां थानांला नोङो। गाबोन एन्टनिय'जों अफिसाव थांनानै मोजां अफिसनि खामानिखौ सोलोंनानै लाहैथां। आं उन्दुहैनोसै। थफिराम नों माला सोलायनांगौ जाखो? सोलायनो थाखाय नोंहा बैसोआनो गैला माथो। बिहामजो लाबो होननानै बुंबाबो मानिया। बिहामजोल' लाबोलाय गासिबो थिग जाजोबगोन। आं हाबा जाला। मानि थाखाय? ओरैनो हाबा जाला। हाबा जाया होनबानो गगोन नों। हाबा जानोल' खोन्थाबाय थागोन। मा बिगुरनो हाबाल' बुंबाय थायोलै। बिदिनो मालायनि फिसालाफोरा APSC UPSC एग्जामाव पास जादों। आंहासो रायजानो थोदों। बे UPSC APSC पास जाग्राफोरा जोंनि बिमा बिफानो मा होननानै खोन्थाहरोब्रा? माबा बिसोरनि थाखायसो जोंहासो रायजालाय लाङो। आमुखाया ओरै थोरै फरायनानै पास जाबाय, आमुखाया ओरै मोनबाय होननानै जोंफोरासो रायजाबाय थायो। जोंखौ रायजा होनो थाखायनो नोंसोर पास जायो नामाब्रा? जोंबायलाय आं हले मोजांनि बाथ्राबाबो सोरबा माबा मोनसे साख्रि मोनबा जोंहासो रायजानो थोसोयो। मालाया साख्रि मोननायनि थाखाय खुसि जादों, जोंहा न'आव बिमा बिफाजों रायजानो थोदों। हायरे मासे गाज्रि जिउ बे। आइदै सोर दुगैनाय साबोनखौ बेवहाय गालांनांगौ जाखो? आइदै सिनसेयानो सारजोब्बाय। आइदै सोरबाफोर उथिबायना? नै आंना सिनसेयानो बायनोसै। आइला मा जालायखो नोंहालाय? आइदै आंना सिनसेया जालाहाय। माथो जालायखोब्रा? आइदै साजोब्बाय। मानोथो एसेबो ताल लायाब्रा हांग्रि? ओरैनो गोजां बोथोराव एसे सौख्लाबबानो एसे सौग्रुबानो सायो। दे
नोंखौ बिसिनायाव दोनहैनोसै आं आइदै सिनस्रिया दे नोंखौ जेबो जानो होआ आं आइदै आदा बाजै रमान्टिक मानि रमान्टिक नुलायखो नोंहालाय हा होमबा जे बाथरुमाव गोलैनानै सिनस्रियानो सानानै दङनो बाजै बे सिन्था खालामनाङा जोंहा रुवाथि गोदान दंखायोना ओमफ्राय आदा आरो बाजै आं थांनोसै शिलंआव मानि शिलं आं नोंनाव मैयानो बुंखादों माथो आं शिलंआव थांगोन होननानै आमै मोनजों आं थांनोसै बाय बाय आच्छा बारु थाइबानि लारु डाक्टरखौ लिंहरबाय आं नों दसे उन्दुनानै थाथ'दो डाक्टरा फैगासिनो बादालिखौ खामानि थिनहैनोसै आं बादालिखौ दिनै होखारदोंसो आं मानो होखारनांगौ जाखो नाङा आंनो बेफोरबायदि थङालि बाङालिखौ नों बिदि बुंबानो जागोन नामाब्रा बेफोरबायदि थङालि रुवाथिखौ नांथारा आंनो गावनो मावगोन आं मानो इसेबां अख्राब्रा नोंलाय नोंखौ दोनहैनोसै आं दसे रेस्ट लादो ओइ एमा बेटा सिखारदो बै बादालिखौ फोजाहैलाय दै गुदुं फुदुंनो होलाय आंनो थाखाय नाङाहाय आं गावनो मावगोन बांद्राय अख्रा जानाङालै हांग्रि सना नोंना सिनस्रियानो अबस्था गैयै जानानै दङ दा नों बिदिसो होनबावदोंना सिरि उन्दु नों सिरि रेस्ट ला खुलुमबाय स्टुडिअ आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनै आं नोंथांमोननो बे बोसोरनि राशिफलखौ नोंथांमोननो फोरमायना होनोसै 2024 आव नोंथांमोना मा जागोन बिनि बागै गुवारै नोंथांमोननो फोरमायना होनोसै दा जाय बिथांमोना मा राशि नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोननि नंखाय राशिफलखौ आं फोरमायनानै होनोसै गिबियावनो दङ मेष राशि मेष राशिनि हांखोफोरा अ ल आरो इ जों स्टार्ट जायो माने बर' हांखोआ दै तो मेष राशिफोरनि आखुथायानो जाहैबाय मेष राशिनि मानसिफोरा ओरैबायदि लाजि गुसु गन्थं गोलाव जायनि थाखाय बिसोरो मानसिफोरजों बांद्राय रायज्लायनो गियो आरो मानसिफोरनि खाथियाव थानो गियो जायनि जाहोनाव बिसोरो मानसिफोरजों मोगा-मोगि जानो बानानैनो खामानिफोराव बारा आवगायनो हाया बिनि थाखायनो बिसोरो उन जानानै थानाङो तो बेनो जाबाय मेष राशिनि आखल आखु अब्ला नोंथांमोनानो साननानै लादो मेष राशिनि फिउचारा मा जागोन बांद्राय लाजि गुसु बा खाजि गोमायै नङा होमबा दानिया फैदो बृष राशि बृष राशियानो जाहैबाय ब व उ आरो ए आखरनि हांखोनि मानसिफोरा जायो जेरै बमब्रमा इ आखरनि मानसिफोरा मानसिफोरखौ बिराद गोरलैयैनो भरोसा खालामो आरो गावबो मालायनि भरोसाखौ सेफायनो बारा गोबाव नाङा बेफोरबायदि कनफिउसाव थाबाय थानायखायनो बृष राशिफोरनि खामानिफोरा जाफुङा बेफोरबायदिनो गोनो गोथैनो जिउ दैदेनलांबाय थायो तो 2024 आवबो बृष राशिफोरा बेफोरबायदि गोनो गोथैनो थाबाय थागोन अब्ला नेक्स्टआव फैनोसै मिथुन राशि मिथुन राशिनि बर'नि हांखोफोरानो जाबाय ख छ घ ह हमनानै लादो हापां तो बिसोरनि केरेक्टारफोरा ओरैबायदि जायो एसेयावनो गाबो मालायनि दुखुखौ नुबाथाय बेसेबांबा गोजानाव खारो ओमफ्राय गोजाननिफ्रायनो गाबहरबाय सरि ब्रेक प्लिज ब्रेक माबायदि राशिफल लिरनानै हरखोब्रा बे दाउसो जेलाया मालाबा आंखौ बुथारथारगोनलै स्क्रिप्टआथ' नङामोन ना मारै उल्थां फाल्थां जालाजोबखो जियानो जादोला फरायथिना होनोसै आं आच्छा बेनिखायनो टाइटेलनि नामा नंखाय राशिफल दे होमबालाय अके फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय जोंहा बुंबाय दंमोन मिथुन राशिनि बागै मिथुन राशिनि मानसिफोरा मालायनि दुखुखौ एसेबो नायनानै थानो हाया मालायनि दुखुखौ नुनानै बियो गावबो जोबोद दुखु मोनफायो आरो रुखु गाबो जायनि थाखाय दुखुखौ गिनानै खारो आरो गोजाननिफ्राय नायहरनानैनो बियोबो दुखु खालामनानै गाबफाबाय थायो मा राशि खिन्थादोंहाय बे बमब्रमाया आंनाथ' बर' हांखोजों हापां नालाय मिथुन राशि जायो मिथुन राशिनि मानसिखौ मा होनदोंहाय बियो मालायनि दुखुखौ नुनानै गोजानाव खारो आरो गोजाननिफ्राय गाबहरबाय थायो एसेबां गोरलै सानदोंना बियो आंनि बिखाखौ एसेयावनो गाबो होननानै बुंबावदोंसो बियो पाक्का दाउसो देलायासो लिरखादों बे राशिफलखौ मासे गाज्रि राशि फरायदोंहाय बियो बालनि खबर लाहैगोन आं दाहाय अब्ला दानिया फैदो कर्क राशियाव कर्क राशिनि बर' हांखोआनो जाहैबाय द गुसुं द नङा दै गोलाव द बे कर्क राशिनि मानसिफोरानो जाहैबाय एसेयावनो खें जाबाय थायो नङिनि रागाजोंनो ओंखारबाय थायो मोजां बुंबाबो गाज्रि बुंबाबो नाथाय रागाजोंबाबो बिसोरो रावखौबो रायाबो जेबोबो बुङा खालि रागा जोंनानै गावनि सायावनो रागा जोङो ओरैबायदि रागा जोंनायनि थाखायनो बेफोरबायदि मानसिफोरा रागाखौ थोर हमथानो हायैनि थाखाय गावनो गाव बेफ्रुनानै थायो जायनि थाखाय बेफोरबायदि मानसिफोरा अरायसम दुखुआव थानांगौ जायो आरो बे बोसोरावबो बिथांमोना बेफोरबायदिनो थागोन जुदि बिथांमोना एसेयावनो खें रागा जोंनायखौ दोनथ'नानै जुदि मिनि हाजोआव थाबाय थायो अब्ला बिसोरनि 2024 बिराद मोजां थांगोन अब्ला फैदो सिंह राशिनि इंलिशनि एलफाबेटआनो जाहैबाय टि जेरै टफिराम आरो बर'आव म आरो गोलाव थ'आ जायो तो सिंह राशिनि मानसिनि आखलानो जाबाय बिराद थगायसुला जायो आरो बेफोरबायदि थगायसुलानि थाखायनो बिसोरबायदि मानसिफोरा डेन्जार गार्लफ्रेन्ड मोनो आरो थाबनो माहाजोन जायो बेफोरबायदि मिहि रायलायनानै बिसोरो मानसिफोरनि गोसोखौ हौवानिबाबो हिनजावनिबाबो बिहामजोनिबाबो बिखुनजोनिबाबो बोरायनिबाबो बुरैनिबाबो बोनानै लानो हायो सिंह राशिनि मानसिफोरानो जाहैबाय
गावसोरनि खोथाखौल' नंगौ सानग्रा गावसोरनि रासिया जेरै सिंह गावसोरखौबो सिंह बायदि मोननानै लायो आरो बिसोरनि बेफोरबायदि आखुलानो बिसोरखौ गोगोम खालामो जायनि थाखाय बिसोरो थगायसुला जानानैबाबो माहाजोन जानो हायो बापावै आंनासो सिंह राशि आंलाय मालानि थगायसुला जालायखोब्रा ओमफ्राय आंनावलाय मालानि जिउ गार्लफ्रेन्ड थाखो मानसियालाय आंखौ रागा फोजोंमारदों नामाब्रा बियो मा एसे गाज्रि खोन्थाखौलाय बेयाव सिंह राशिनि बागै र' बिनि बे निउस चेनेल अफिसखौनो गाग्लोबहैगोन आं एफा लेथ्रा होदोंना बियो आंनि सोमोन्दै मालानि बे सिंह राशिया एसेबां थगायसुला जानानै माहाजोन जाखो हा बुमब्रा नोंखौ आं हाखराव गाब्र' होगोन मिथिबाय मा होनदों बियो अमा राजानि राशिया बिराद मोजां लाजि गुसु जायो जाहैबाय मेष राशिफोरा लाजि गुसुनि थाखायनो बिसोरो रावखौबो जेबो होनो हायैनि थाखायनो बा दुखियानो अमा राजाया जिबायदि चालु मालानि दुखिया जाखो बे अमा राजालाय ए बुमब्रुमानि अफिसखौ दिनै गाग्लोबहैनांगौ अब्ला दानिया फैदो खैना राशिनि बर'नि एलफाबेटआनो जाहैबाय फ अब्ला बिथांमोना हौवाबाबो हिनजावबाबो बिसोरनि गोसोआ हौवाबाबो हिनजावबाबो जोबोद उरां फारां जानानै थाबाय थायो जेन फागुन दाननि जावलिया बारनाय बारनि हाग्रा बिलाइ बिसोरो ओरैबायदि गावसोरखौनो सिनेमाफोराव थानाय बायदि मोनो आरो गावसोरखौनो सिनेमानि एक्टर एक्ट्रेस बायदि बिसोरो इमाजिन खालामनानै लाबाय थायो जायनि थाखाय बिसोरो सिनेमानि खोथा सानबाय थानायावनो बिसोरनि मोगथां मुलुगनि खामानिया थालाङो बे बोसोरावबो 2024आबो बिसोरनि थाखाय मोजाङानो अब्लाबो बिसोरो गावसोरखौनो सिनेमानिफ्राय जुदि मोगथां मुलुगाव लानानै फैनो हायो गावसोरनि गोसोखौ अब्ला बिसोरो बिराद तरक्की खालामनो हागोन बिराद फैसा आरजिनो हागोन बेनिखायनो खैना राशिफोरा अननानै इमाजिन खालामबाय थानायखौ सानलु सानला खालामनायखौ दोनथ'दो आरो गावसोरखौनो सिनेमा मुलुगाव थानाय बायदि मोननायखौ दोनथ'नानै बिसोरो मोगथां मुलुगाव फैनानै 2024आव थिगसे बुरजा इनकाम खालामनानै माहाजोन जादो अब्ला नेक्स्टआव फैदो तुला राशि बिसोरनि बर'नि एलफाबेटआनो जाहैबाय र आरो ट जेरै रानु मण्डल बिथां तुला राशिफोरानो जाहैबाय बिराद जखा सुबाय थायो ओरैबायदि जखा सुबाय थायो बिसोरो बे खामानिखौ मावबा आंहा मा लाब जागोन बै खामानिखौ मावबा आंहा मा थालांगोन बै मानसिया आंनि थाखाय मोजां नंगौना नङा बै मानसिया गाज्रि जागोन नामा बेफोरबायदि जखा सुबाय थानायावनो बेफोरबायदि गिबाय थानायावनो बिसोर मालाबा गावसोरनि आथिङाव दानस'नानै लानाय बायदि जायो होनोब्ला बिसोरो गिलुं गाज्रि सुबाय थानायावनो गाज्रि मानसिनियावसो ग्रोब सौग्रावहैयो जायनि थाखाय बैफोरबायदि गाज्रि मानसिफोरजों तुला राशिफोरा बिराद दुखु होजाबाय थायो जायनि थाखाय उनाव थिगसे गाबनांगौ जायो आरो गाबनायनि थाखाय बिसोरनि तुलाया अराय सम गिसि जानानै थाबाय थायो दा बे 2024आव तुला राशिफोरा एसे जखा सुनायफोरखौ दोनथ'नानै गिलिर गोसोनि जानांगोन अब्लासो जौगानो हागोन अब्ला दानिया फैदो वृश्चिक राशियाव बिसोरनि बर'नि एलफाबेटआनो जाबाय न आरो य जेरै नारजि बुदां वृश्चिक राशिनि मानसिफोरनि गोसोआनो जाहैबाय जाम्बाबा बिराद जाम्बा आरो सैतानबा नांगौनि बारा सैतान गियानिबा नांगौनि बारा गियानि जायो माने वृश्चिक राशिनि मानसिफोरनि गोसोफोरा समानाव थाया जायनि थाखाय तुला राशिजों जखा सुजाबाय थायो वृश्चिक राशिफोरा एसे एसेयावनो फेयो मानसिनि खोथाफोरावबो फेयो सेंग्रायानो जा सिख्लाया सेंग्राफोरनि रावाव फेयो आरो सेंग्राया सिख्लाफोरनि रावाव फेयो गुबुनफोरनि बाथ्राखौ खोनासंनानैनो बिसोर फेलेले जानानै थाबाय थायो बेनिखायनो वृश्चिक राशिनि मानसिफोरा 2024आव बांद्राय मानसिफोरजों जखा सुजाबाय थानाङा गावबागाव आवगायलांबाय था बेफोरबायदि फेलेले जानानै थाबाय थानाङा मालायनि खोथाफोरखौ खोनासंनानै फेबाय थानाङा एसे स्ट्रं जानानै आवगायलांबाय था अब्ला मोनब्रै राशि दंबावो बिसोरनो जाहैबाय धनु मकर कुम्भ आरो मीन राशि बिसोर मोनब्रै राशिखौ नोंथांमोननो नांगौना नाङा बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हरदो नङाबा बे मोनब्रै राशिखौ लाबोनाय जानाय नंला दा दिनैनि राशिफोरखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय एसेनोसै बा हाफांजों थफिरामजों मा एसे फन हरदोंलै आंनोलाय थफिरामनिखौ थिखांगोरनि र' हेलौ ओइ नोंनो मानजानांगौ नामालाय मानि मानजा मा मानजा ओमफ्राय मानजायानो जाबाय दे मानि थाखाय होगोन नोंलाय मानि खुसियाव नोंनि खिथुआव होननानै बुंदों मा खर'नि राशि खिन्थानाय जादों माथो नोंना मोनसेबो मिलायाखै आंनिजों आं सिंह राशिया मा होनखो नोङो बिराद थगायसुला जायो गावखौनो सिंह बायदि साननानै गोग्गानानै लायो ओमफ्राय थगायो ओमफ्राय मानसिफोरखौ थगाय माहाजोन जायो होननानै बुंदों नामा ओमफ्राय मा होननानै बुंबावदों नों बिराद गोसो थोजायो सिंह राशिनि मानसिफोरा हा नोंना सिंह राशि नङाब्रा मानो नङा आंनि मुङा थफिराम आंना सिंह राशि नोंनि जोनोम सानजों नोंनि नामजों मिलायाखैब्रा सिंह राशियाव गोलैयानो खोमा मानसिया आच्छा मायावथो गोलैयो होमबालाय आंलाय नोङो कर्क राशियावसो गोलैयो खोमा आच्छा कर्क राशियाव गोलैयो आङो जानिफ्रायनो मालायनि दुखुखौ नुबानो गारनानै खारो होनदों नामा कर्क राशिनि मानसिफोरा दोनथ'दोलाय बिराद फन फैदों बाय बाय दोननो मोना अफिसा गाग्लिजागोन फैलाय गाग्लिफैलाय दोनदो साला डिस्टार्ब खालामहरना हेलौ आच्छा बिदिसो ना नंखाय राशि खोन्थानानै बियो बिराद दुगा खिन्थिदोंना नोम्फा थफिरामा थांगासिनो बम्र हाखराव गाब्र हापां फन खालामदोंमोन आंखौ बम्र मा होनदोंहाय नोङो कर्क राशिनि मानसिफ्रा मालायनि दुखुखौ नुबानो गोजानाव थानानै खारो आरो गोजानाव थानानै मा नुदों गाबहरबाय थायो होनदों नामा एसे एसेयावनो गाबो होनदों नामा नोङो हा आं माला एसे एसेयावनो गाबनाय आं
राशिफलसोब्रा बेखौ एसेबां माबा खालामनाङा ना मानि थाखाय नंखाय राशिनि खोथा खोन्थानांगौ जाखो नोंलाय आजिखालि मानसिफोरा बेफोरखौसो बांद्राय गोसो होनानै नायोना बेनिखायनो नोंनि खुगाखौ बोख्लाबगोन आं मिथिबाय गाबोन मोजां खोन्थाफिनाबा हो मा होनखो बे हाफाङा आंनि खुगाखौ बोख्लाबगोन नंमारगौ नामाब्रा थिगबो गैयालै बेजों नार्जि बुदांखौ खोन्थाखाना हरनोसैलै आं हेलौ नार्जि बुदां सन्तलासो नामा आच्छा सन्तला दस्ति दस्ति आंनि राशिखौलाय मानो खोन्थायासैब्रा नोंना मा राशिमोनलाय आंना कुम्भ राशिब्रा दे गाबोन खोन्थानोसै आच्छा दे होमबालाय बाप्रे सन्तलायाबो नेनानैसो दङ गावनि राशिखौ दे होमबालाय धनु राशि मकर राशि कुम्भ राशि आरो मीन राशिखौ गाबोन खोन्थानोसै गाबोनबा बिसोरखौ खोन्थाबा आरो मा लाफ्रा जालायगोन दिनै बेखिनि खोन्थानायावनो माथो सानै मानसि आंनि खुगाखौ बिसिनो सासे आंनि अफिसखौ गाग्लिनो जाहरबाय खोन्थाला नामाब्रा आंलाय बे मोनब्रै राशिखौ जियानो जादोला नार्जि बुदांनो फन हरनानै हाफांखौ एसे आंनि जननिफ्राय गोजानाव दोननो खोन्थानोसै आं नङाबा जानाय नङा खुगाखौ बोख्लाब फैमारगोन बियो फाइनालि जोङो शिलंआव थांनो मोनमारसिगोन जेने थेने न'नि मानसिफोरखौ थगायनानै फैनो हाबाय आं दे दाबो जेबो नंला आं जोबोद हेपि मिथिगौना नोंसोर जोबोद हेपि आं मालाबाबो बयफ्रेन्डजों आं जेरावबो बेरायनो थांनो मोनाखै दिनैसो आं बेरायनो थांनो मोनसिगोन आं जोबोद हेपि खालि फामियाल' जेबो दा खोन्थादे न'आव आंबो खोन्थाया दे खोन्थाना लाबा आंबो रायजागोनसो बेफोरखौ सानबाय थानांला दे बेलेग खोथा रायलायदो बेलेग टपिकआव खोथा रायलायनोसै दे आच्छा डाक्टार बाबु माबाफोर गाज्रि जखम मोनथारबाय नामा जखमाथ' एसे गाज्रियैनो मोनदों दा बिथांखौ मास मोनसे रेस्ट दोनथ'नांगोन जेबो गोरा खामानि मावनो होनो नाङा आच्छा खेबसे होनबावलाय गोसायानो होनबावलाय डाक्टार बाबु मानसिखौ जेबो गोरा खामानि मावनो होनो नाङा हांग्रे खोनाबायना डक्टरा मा होनदों जेबो गोरा खामानि मावनाङा होननानै बुंदों एसे बुजायना होदोलै डक्टर बाबु नोंथाङा साननैसो रेस्ट लाथ'दो जेबो गोरा खामानि मावनाङा दै बाल्थिंसेबो थिखोनो नाङा बिदि खामानि मावालासिनो बोरै थानांगौ जाखो माबोरै थानांगौ जाखो रुवाथि दंखायोना बे मावगोन बिदिब्ला आं थांनोसै जिखिनि मुलि लिरनानै होदों बेखौ जाहोबानो जाबाय गेजेर गेजेर चेकआप खालामनो थाखाय हस्पिटालाव लांबानो जाबाय जागोन दे जागोन थेंक इउ डक्टर बाबु वेलकाम हांग्रे नोंखौ डाक्टरा दान्दिसे रेस्ट लाथ'नो होदों मिथिबाय नोङो जेबो न'खरनि खामानिखौ टेनसन लायालासिनो जोंनि सायाव हगारनानै होदो आरो नोंबोथ' बे न'आवनो थाखागोन ना नायबाय थाबानो जाबाय बादालिया मा मावो मा मावा आं होखारबायमोन बेखौ थोद मानो होखारनांगौ जाखो र' आं मोजाङै बुंहैनि बिराद मोजां मोनथारबाय आरो डाक्टरा बिदि बुंलांनायखाय आंनि सिनस्रियाबो साबोनखौथ' सोर बाथरुमाव बिदि दोनहैनांगौ जाखो आयो माला मोजां जानांगौ जाखो आइ बिखुनजोआबो दाबो फैला बे थाबाबो एसे मोजां जागौमोनलाय रागाबा जोंबायबो नामालाय एसेबां असनमान थाया माथो आं बेफोरबायदि न'आव आइयालाय रागा जोंनानैसो नोंखौ होखारफ्लांबायब्रा आइनि गोसोआ अन्थाइ नङालै मम बायदि गुरैथार सायावलाय एसे गोफाफा नुयो आरोना आंथ' गोसो सिंनि ममखौ नुवाखैना बेनिखायनो आं अन्थाइ बायदिसो नुदों आं थांनोसै लासिंसिं आंहाबो मान सनमान दङ बादालि मानो बहा थांनो ओंखारलायखोब्रा नोंलाय आंखौ होखादोंबा बिनि होनायखौनो लायो नामाब्रा नांगौबा दरमाखौ एसे बारायनानै होगोन ना मिथिबाय होमबाबो गारनानै थांनांलाब्रा नोङो बे न'खौ जेब्ला जों हांग्रे मोनदिया मोजां जाया अब्लासिम थादोब्रा नों डाक्टरा बेखौ रेस्ट लानो होदोंना अन्नानै मास मोनसेखौ थादोब्रा होमबा आंनि गोसो बायदि थानो हो आंखौ मिथिबायना हायोब्ला हरावल' मबाइलखौ एसे फिसा फिसा खालामनानै नायदे माने जों उन्दुनायाव डिस्टार्ब जायोना जागोन दे थांदो गोथाव ओंखाम ओंख्रि संहैदो मैयानि बायदि दाउदै आरो आलुल' दारुदै मोनथिखाबाय दा माखासेखौ आं लिरनानै होसिगोन सोरनो मा संनांगौ मा संनाङा सासेया बेखौ जायो सासेया बैखौ जाया सासेया दै गुदुं लोङोबा सासेया दै गुसु लोङा सासेया दै गुसु लोंबा सासेया दै गुदुं लोङा बेफोरबायदि खामानि मावनांगौबाथ' ओंखाम ओंख्रि संनायावनो 4 घन्टा लागोन बेनिखायनो आंनो दरमाखौ बारायनांगौहाय जागोन एसे बारायनानै होगोन थां आंनि थाखाय दै गुदुं फुदुंदो ओमफ्राय हांग्रे मोनदिनि थाखाय लाल साहा फुदुंदो जोंनि थाखाय गाइखेरनि साहा फुदुंदो गाइखेरनि साहायावबो सोरनियाबा सापात बुरजा जानांगौ सोरनियाबा सापात बुरजा जानाङा बेनोसै इसिबां दुगायो दरमाया आंनो बारायनोबा बारायदोसो आं खामानिखौ स्टार्ट खालामनोसै आफा बादालिया थांनांगौबा मा जागौमोनलाय बेनोथ' नोंसोरो बादालिखौ बारा डिस्टार्ब खालामनाङा दै दानि जुगाव खामानि मावग्रा मानसि मोननो थाङा मिथिबाय बेनिखायनो नोंसोरो बारा जेबो बुंनाङा नोंसानि नोमायालाय एसे एनैखौ बुंखागोन अब्लाबो नोंसोरो जेबो डिस्टार्ब खालामनाङा दै जागोन दे आफा आच्छा बारु आं साहा लोंखांनानै अफिसाव थांनोसै नोंसोरबो ओंखाम ओंख्रि जानानै गावबागाव खामानियाव थांदो जागोन दे हेलौ लोगोफोर नै आं थोरसि सुफैलायबाय माथो बुंबावनो आइना खामानि मावनानै जागोन फिसा नालाय खामानि मावदों आइ नोंथांमोनाबो थोरसि सुनो रोङाबा आं फोरोंगोन थोरसिखौ माबायदि सुयो सिगाङावनो जोङो हांगार एबा थोरसि सुग्रा साफ नङाबा साबोन
गोदाय मोनसे समाव बर'फोरा हांगारजोंनो थोरसि सुयोमोन आरो माने बे ओंखाम संनाय बननि गुन्दैया बेखौ हांगार होननानै बुङो बे हांगारजोंनो मानसिफोराबो नैबे बादालि बायदि सोलायलांबाय आरो बादालिया जेरै गोदान मुगानि रुवाथि थिग बिदिनो गोदान मुगानि मानसिफोरा दाना थोरसि सुनायाव बारा हांगार बाहायला बिसोरो साबोन एबा सार्फसो बाहायो स' नायदो नैबे बादालिया माबायदि थोरसि सुयो सेथियावनो जोङो जाबोर लानांगौ मिथिबाय थोरसि हुग्रा जाबोर बेनि उनाव साबोन एबा सार्फ बेनि उनाव थोरसिखौ आगसि आखाइजों हमदो ओमफ्राय आगदा आखाइजों थिगसे हुदो गोजों जालायनाय अब्ला आं थोरसिखौ हुबाय थानोसै नोंथांमोना नायदो रुवाथि गोथाना नोंनो ना आं रुवाथि नङा मिथिबायना आं खामानि मावग्रासो आरो सोरहाय नों आंबो बे नखरनि बिहामजो दाउला राजानि हिनजाव आयौ नोंखौलाय माथो दिनैसो नुदों आंलाय बे न'निफ्राय जों जुदा जाबाय अन्नानै साहाखौ फुदुंनानै लाबोदो आंनि फिसालाबो फैदों आंनि बिखुनजोबो साहाखौ फुदुंनानै लाबोदो जोंनो बेबो थाबनो गोदौ होनाङा साहाखौ जुदि गोदौ होनाङा अब्ला साहाया थाबनो जागोन आयौ माबायदि मानसिया बेलाय माबायदि रुवाथि नोंलाय नैबे बादालिया रुवाथि नङा खामानि मावग्रासो सिरि सिरि थांनानै जिरायहैथां नैबे बादालिया साहाखौ फुदुंना लाबोगासिनो आयौ माबायदि मानसि लानानै फैखो बिसालाय नुबायना जोंफोरबायदि खामानि मावग्राफोरखौ माहाजोनफ्रा मा सानो अब्लाबो आं लाजिया मिथिबाय लाजिबा खाजि गोमायोना अब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय हा दालाय बिहामजोआलाय माबोरैथो दं थैथ'वाखै आयो बिदि बुंनो हामगौ नोंहालाय दिनैसो मानो खावला नुजाफैखो दाउला राजानि न'आवल' थाहैबाय थायो जे हा दाउला राजायाबो आंनि फिसा नोंबो आंनि फिसा बुरै देहा आंनाबो बेनाव दान्दिसे बैनाव दान्दिसे थाहैथ'वाबालाय आच्छा बिदिसो होमबा औ बिहामजोनि खबरखौ मोननाय लोगो लोगो फैखाबाय जोंबो आच्छा बारु थाइबानि लारु दाउला राजानि फिसालाया मालाबानो देरखुमाबाय माथो आं फुथला नङाना एखेनो थाबाय थानो आं मानसिसो आदै बेनिखायनो आं देरो थाब आंनि बियादै फिसायालाय मासे इन्टारेस्टलै मा मुं नोंनालाय आंनि मुङा मुस्रि थम राजानि दोरा नामा नोंना राजा दङ आं राजाखौ लाफाया आंनि मुङा थम राजा थेवबो आं राजाखौ बायो आच्छा नामा देन्जार मोजांलै नोंना बियादै थम बियादै आंना इन्टारेस्ट जाथारगोनलै बन्धुफोर मोजां केरेक्टार फैगासिनो दङ मिथिबायना बिथिंजाय बादालिया बाहागो लाफैबाय दुम्फावाबो जोंना सिख्ला देरहांबाय बेराफारसे एमाव राजायाथ' दंखायो दा नै जोंना थम'आबो फैलायबाय थम' आरो बेखिनियावनो मोनसे खोथा फोसावबावनाय अन्नानै जुदि जोङो माबा मोनसे भिडिअ लानानै फैयो गेमफोरनिबा माबा मोनसे एडभार्टाइज लानानै फैयो नोंथांमोना बांद्राय सिरियास लानाङा दै आं हले बुंखानानै होबाय दे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो जि अखा हादोंलै गुवाहाटियाव देन्जार अखा हाबाय नै दासो बाय टेक केयार माइ थम' नामखौ जानला मानला गाज्रि नाङा खामानि थाबाल' गाज्रि आं बायो नुबायना आंनि बियादै फिसा थम'आ माबायदि